Membrang good morning. Hey everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। साइकेल गोदान लाबोदोंमोन ना ओमफ्राय नेक्स्ट दिनावनो आमाइनो साहैनायाव आंनि साइकेल गोदाना खामानि होबाय। ओमफ्राय आङो मंगोलियाननिफ्राय जोंथिबां फैनाय लामाखौ नोंथांमोननो दिन्थिगोन, देखायगोन, खोन्थागोन। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। थ'दो आं दिनै खिथागोन दे जों गामि हाबफैनाय लामाखौ। आलु गायगोन ना बेयाव? रामाय मालायफोरना रज'जोबखांलाय लांबाय, जोंहा देरि जाबाय। आयं बोराया गायखांबाय ना मालाय? गायाखै खोमा ना? दाख्लै हालेवदोंमोन। नै आंना स्कुटिया साखा खबनै स्कुटि। बियो आयंमोनहानि गलि दुब्लियाव लुफैनाय आरोखि ना। ओमफ्राय नै बियो मिल बानायदों, कमप्लिट जायाखै। ओमफ्राय बैनि सोरनिबा बहल बागानबो दं। आयंमोनहानि खोमा बे बहला बेलागुरा जोब्बाय। मर्निं फ्रेश भिडिअ दिनैनिया। जि मोजां-मोजांखा बहल फिथाइया। दै गुदुं, सालालजा, थासुमलि। बाय मोसौ न'आव थांफिनसै जोंहा। अब चले घर। थाजुफेन टाबो लाबाय। चल मेरे घरे टिक टिक टिक। रुको बाबा, इधर का कुछ व्यू दिखा देती हूँ मैं। देखिए मंगोलियन आने जाने का रास्ता। हमारे गांव इधर पर ही है। वो हमारे एलपी स्कूल है हमारे गांव की, और ये भी फील्ड है। जोंहानि मिल बानायनायमोन आयंमोनहानि, जोंहानि आयंमोनहानि दाबो कमप्लिट जायाखै। नै ओरै मंगोलियान थांनाय लामा। ओमफ्राय नोरै फारसेजों जों गामि थांनाय लामा। ये है रास्ता। जों गामि थांग्रा लामा बेयो। नैबे दहाय आं साहा फैनाय फिल्ड थाबाय। इनिफ्राय ओरै बैबो जों गामिनि फोथार थाबाय। ओरैजाय जोंनि बैयो एलपि स्कुल। हौनै आमाइया बेहायबो आमाइमोननि मैगं बारि, थारमाने आइनि फंबाय। आमाइ आलु गायबाय? बा मालाय आगोल बा जों गामिनि भेटेनारि जा मोजां फैबा। मा खालामदों आयं? ए माइ रोगानो नागिरदों हारसिं? ए ओरै थांबाय थानानै ससे बै थांबावनानै ससे साहा दावखोबावनानै सोनाबा हाबनांगौ जों गामिया। पेडेल मारि उदादा साइकेल सलायजा। साहैदोंमोन। औ आमाइनो बैयाव हालेवदों गमाराव। माइ रोगानो थांसै। ए दे जों गामिनि फोथार। ओरै जों गामि हाबबाय दै। जों गामि हाबबाय हासा रास्ता। मर्निं एभरिवान। दिनै आलु गायगोन आरोना। आं साहा फैनायनि साननै उनाव माने
सानसे हाखौ हालेवनानै गोबोर हासार होनानै दोनग्रोबाय गोबोर हासार होनानै दोनबाय ओमफ्राय बिनिफ्राय दिनै नेक्स्ट दिनाव आलु गायनोसै केन्देला आलु गायनोसैथ' ओइ नै बै आमाइ आलु हालेवबाय थानाया आमाइनि बिनि फिसाला आरो जों गासिबो जयेन्ट फेमिलि माने जोंनावनो ज' थाजोबो जोंहा ज' थायो ज' मावो ज' दाङो ज' जायो बेबायदि आरो ओमफ्राय आलु गायनोसै गायबावले आब' बैलाय बैथिंजाय दंबावो माखासे लायनथाम दंबावो बै मोनसे हालेवनायालाय मा बुस्थु बैयो जाबाय आं जिरायबाय थागोन नों जिरायबायल' थायो खामानिखौ मावा खमसे खम भिडिअखौथ' मोजां खेबना हो केन्देला थामसाव दा दानगोन आं इदि बुंबाय थानाया दे दाना दानथाल' एसे माबासिनोसै रावबो फैयासै नोंल' फैबाय गायनोनो फैनांगौ रावबो सोलाबाना मंगलबार हाथाइनि जिलापि लाबोबाय जानोसै आलु गायनायनि रें ओरै 12 भाजा माबे थांदो होना फैदो थांलाय न'आव मैगं होना फैनो आं हमथादोंसो जानो आंबो नाङा ना एराय पकार जानोसै जिलेपि 12 भाजायाव लांबाय औ आमायानो माइसो बोगासिनो आमाय आमाय नों मानो जाफैदिया गोदैथार ना फबबाय आं खस्थ'बा केन्देला थोबसेबो फबा मबाइलसो नायबाय थायो आमाया आलु लायनानै दासो फैदों हारसिं फबजोब्बाय आं ना केन्देला नोंथ' मबाइलसो गेम गेलेबाय थायो थोबसेबो मावा अलसिया गथ'आ मा मावनानै जागोन नों देनां लेखाबो रोङाबा साख्रिबो मोनाबा लेखाखौबोथ' फरायनानै खाया जा गोदैनो आमाय जाफैदो बोदो दंबावोथ' बुरजा केन्देलाया 12 भाजाखौ जाजोबसिगोन आमाय गिदिरा थांबाय हाथायाव आं बेखौ हमनो हाया बाबा हमनो
गिदिर थाथ' बेखौ लांनो हायो ना मा लांनो हाया बेलाय गथ'आ गेले आरो बे जायगायाव गथ'आ बोनांगौ गायखांथारनानै लांसै गायखांगासिगोन ना गायखांबाय दाना थांसै न'आव गेन्देला लाबोदो साइकेला ओहो ओमफ्राय बिदि इसिबां थाबायहोबाय थागोन आंखौ थाब सहैनांगौ न'आव माबा गाफासो सौलायनो नागिरबाय थाबाय नालाय आंखौ थाबाय होनानै मासे गाज्रि फंबाय बेलाय कैसा है रे तू गेंदेला अरे लाबोदो सालायनोसै ओमफ्राय मा बिदि थाबायबाय थानांगौ आंखौ थाबायहोनानै गावहा जि साइकेल सालायगासिनो नै बिदि लामा लामा थाबायहो माबा खादा लानानै थाबायहोगासिनो बाजार मंगलबार दिनावनो मासे गाज्रि गथ' बेलाय आंखौ दा सेंग्राफ्रा नुलांबा मा होनांगौ जामा बादि मेब्रा मेब्रि खादा लानानै लाबो आं सालायनोसै लाबोदो न'आव थांफिननोसै मेंब्रां मेंब्रिं ओइ गेलेया खादा खबनानै थाबाय देखाव थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दे मेंबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायसिगोन दे बाय बाय गेन्देला बाय बाय